दैमारिया सोरजोंखौलाय माने गावस्रादों गनेश दैमारियानो गावनो आलादा आफाद जानानै गावस्रानानै दंब्ला बिसोरखौ ज' खालामनो गावथ' बे बाथ्रायानो फैया गावनि गाव मावबाय थागोन रायजो राजाफ्रा नायगोन बाथौ धोरोमा गोख्रों जानांगौ बाथौ धोरोमखौ बयबो सिबिनो हायोबा मोजां। बागानसालि क'क्राझार बागानसालि बाथौ थानसालियाव जों गासै जोंनि संगठननि मानसिफ्रा आफादगिरिखौ लानानै गासैबो जोंनि दैदेनगिरिफ्रा गणेश दैमारि दैदेननाय बे बाथौ गौथुमजों ज' जानो होननायखाय जोंबो मा क्राइटेरियायाव ज' जागोन बेखौ रायज्लायनो होना थांबाय। थाङोबा बिथांमोना ओरैबायदि आकर्बस खालामबाय जे नोंथांमोना बिना कन्डिसनाव जिर' कन्डिसनाव ज' जानांगौ ओरैनो आरो मा जिर' कन्डिसनाव ज' जानांगौ बे जिर' कन्डिसन होनायाथ' बिराद गिदिर कन्डिसन। बसन्त सरगयारिया मिथिनायाव गावनि बेक्तिगत मोनसे खारनखौ लानानै गावनि मोनसे बेक्तिगत सार्थखौ लानानै थांनाय बायदि जों नुनो मोन्दों आरो बेवहाय राजनितिक भाबै मेयर पेस खालामनानै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ दुरबल खालामनो थाखाय राजनितिक भाबै माने षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ लाना थांनाय बायदि नुदों। अथच' जोङो बसन्त सरगयारि बायदि मानसिखौ लाना थांनाया दुलाराय बाथौ गौथुमखौ माबा खहा खालामनो हागोन बेखौ जों साना। याथ' हमनानै ला सोरबा बिराद ब्लाव ब्लाव माने अरगें हुंनानै ब्लाव ब्लाव अर फोजोंनानै बे जेरैबायदि हैसै खालामनानै जेरैहाय अरगें हुंनायाव फिसा फिसा एम्फौफ्रा बारस'नानै थैहैयोदि बेबायदि थैहोनो नागिरनाय जिथु प्लेनिं बे प्लेनिङाव जों बारस'नलाबायना थैयाथ'। बेबायदि मोनसे एजेन्डा लानानै दाख्लै थेलामारायाव बिराद हैसै हाजार हाजार गारि गामि हाजार गारि हगार हरनानै बाथौआरिखौ अमित शाहनि सिगाङाव रायजो राजाखौ देखायनानै बिराद हैसै खालामदों। अथच' धोरोमनि जेबो बाथ्रा सावरायनाय जायाखै बेवहाय जेबो गुरुत्तपुर्ण जेबो सिद्धान्तफोर जायाखै ओरैनो दै गुदुं दै मैथायनायनिसो खामानि मावदों। बे खामानिजों बाथौ धोरोमा जौगाया। साननाय हनायफ्रा जथेस्थ' फोलेर जादों आरोखि लिडारफ्रा बिराद बुरजा जाबाय जोंना लिडारफ्रा बारायलांगासिनो दङ। थ' बाथौ गौथुमाव मेन बिबाना खैथा थागोन मोनब्रै मोनबासो थागोन आरोखि नाथाय बिबान लुबैनायफ्रा ज्राव ज्राव जादों। थ' बिबान मोनलायैनि थाखायनो हयथ' मालाबा बिदि गावस्रालायनाय जादों आरो बिदिनो एसे गोजान गोजान थालायदों आरोखि। कुमारि खाथा बिहा बाथौ गौथुमनि दिनै माबा थान्दै मेलमोन बे थान्दै मेलजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुंदों बाव गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हिसाबै खना खनला जेरावबो बाथौ धोरोमखौ गेवलांसार होनो बाथौ धोरोमनि बोसोनफोरखौ फोसावनानै मुलुगाव मिथिहोनो दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावगासिनो दङ। बाव आइ आफा रायजो राजा बाथौ सिबियारिफोरनि मददआ खुब गोजोनथाव। बे जाबाय माने गौथुमनि बाथ्रा अर्गेनाइजेसनेल बाव बहुद खोथा दं बहुद बाथौनि नाम लानानै बाथौ धोरोमनि खामानि मावग्रा मानसिफोरबो दङ दाब दाब जायगायाव मावबाय थादोंबो। दा जोंनि बे दानि दुलाराय बाथौ गौथुम बे जाबाय लेजिटिमेट आरो बे जाबाय रेजिस्टार्ड बाथौ गौथुम। बेहाय 1992 मायथाइनिफ्रायनो बे बाथौआ सोलिगासिनो दङ आरो बाथौ धोरोमनि थाखाय नैबे आफादा खामानि मावगासिनो दङ। बयबो मावथों मावनायाव जोंहा जेबो बाथ्रा गैया। बे हारसिङैनि खोथा बे मा थांखि लानानै थांदों जोंहा बाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया बे बिनि खोथा आरो बसन्त सरगयारि थांदों होननानै दुलाराय बाथौ गौथुम आं दैदेननाया जेबो मोनबो खहा जाया। दुलाराय बर' माहारियानो जिहेतु गावस्रालायनायखौ मोजां मोना बा दुलाराय बाथौ गौथुमखौ खौसे जानायखौ लुबैनो बे समाव नोंथाङा मा मानो गावस्रानो बाथौ धोरोमाथ' गावस्रानांगौनि खोथा गैया। दा बाथौ धोरोमखौ लानानै सोरबा राजखान्थि खालामनायनिबो मथलबबो लानानै बा पार्सनेल इन्टारेस्टनि थाखायबो खालामनाय खामानि मावनाय बिदिबो थानो हागौ जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। जुदि बिथांमोना नैबे मोननैखौ गावस्रानायखौ खौसे जानो प्रस्ताब हरबा नोंथांमोना मा बुंगोन? गणेश दैमारिया सोरजोंखौलाय माने गावस्रादों गणेश दैमारियानो गावनो आलादा आफाद जानानै गावस्रानानै दंब्ला बिसोरखौ ज' खालामनो
बावथ' बै बाथ्रायानो फैया गावनि गाव मावबाय थागोन रायजो राजाफ्रा नायगोन बाथौ धोरोमा गोख्रों जानांगौ बाथौ धोरोमखौ बयबो सिबिनो हायोबा मोजां बाथौ धोरोमा माने गोख्रों जानांगौ थायो बे समाव नोंथांमोना माबायदि खामानि मावगासिनो दङ जोंथ' मावगासिनो दङ आइ आफा रायजो राजाफोरखौ बाथौ बोसोना माबादि बाथौनि आसार खान्थिया माबादि बाथौनि गेजेरजों बर'नि सोदोमस्रिया मुलुगाव दिनै गेवसारनांगौ गेवसारनो लादों आरो बाथौ धोरोमनि हेफाजाबजोंनो बर' जाथिनि महर मुस्रिया बेरखांदों बेरखांहोनांगौ जोंनि तरफनिफ्राय बे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ गोख्रों खालामनो मा हाबाफारि दरकार दं जों बेखौनो लानो दा थियारि आरो ओमफ्राय जों खामानि मावगासिनो दङ मेल मिटिं खुंगासिनो दङ बिजाब थिजाब जोङो लिरगासिनो दं फोसावगासिनो दङ बयबो मिथिगौ बे आंनि मेसेज जोंनि गौथुमनिफ्रायथ' बेबायदिखौ जों लाय होआ जाहोआ आरो जाहोनोनो नाङा बेखौ गैयै खालामनांगौ बास बे जोंनि थांखि दे थेंक इउ गेवलां मेलाव बाहागो लानानै सारा मा फोरमायनो सानो बे गेवलां मेलाथ' जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि कुमारिघाटा बियाबनि मोनसे बोसोरारि जथुम्माथ' बेहायथ' जोंहा बे ओनसोलनि बाथौ धोरोमनि मोजां गाज्रि गासिबो सानलायनायनि थाखाय लादों आरो बेवहाय कुमारिघाटा बियाबा नैबे बोसोराव गोदान कमिटि दानाय मोनसे जथुम्मामोन बेयो गोदान कमिटिखौबो मैया दाबाय मोजाङै दाफुंलायबाय सानलायनायफ्राबो मोजां जाबाय दानि समनि आंखालाव मोनसे सेमिनार दंमोन बे सेमिनारखौ खुंनो हायाखै दुलाराय बाथौ गौथुमा नैबे समाव नोंथांमोना मा खामानि मावगासिनो दुलाराय बाथौ गौथुमाव जोङो दिनै बर' हारिखौ बाथौ धोरोमनि जोहैयै जौगाहोनो थाखाय मोजाङै गेवलांसार खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे जोङो एक्सन प्लेन बानायदों बे एक्सन प्लेनाव ओरैबायदि जों मोनसे थांखि लानानै बानायदों लाइमोनफोरखौ जों मा बिबान होनानै खामानि मावहोगोन गागिया मा मावगोन माइनावा मा मावगोन बिनि थाखाय जों मडिउल सृष्टि खालामदों आरो बे मडिउल मथे जों मोनफ्रोमबो माबाखौ बिबानगिरिफोरखौ मोनफ्रोमबो बिभागनि बिबानगिरिफोरखौ जोङो बिबान होनानै समाज जौगानायनि खामानिखौ बाथौआरिखौ गोजौ थाखोआव लांनायनि थाखाय खामानि मावनो थाखाय हाबाफारि लादों नैबे समावनो नुनो मोनदों जे नेहाथारि बशिष्ठ बिथाङा गणेश दैमारिजों गोरोबहैनायखौ नुनो मोनदों नैबे समाव माबायदि नोंथांमोना खौसे जानायनि मा सानदों दा जोङो बसन्त स्वर्गियारिया मिथिनायाव गावनि बेक्तिगत मोनसे खारनखौ लानानै गावनि मोनसे बेक्तिगत सार्थखौ लानानै थांनाय बायदि जों नुनो मोन्दों आरो बेवहाय राजनितिक भाबै मेर पेस खालामनानै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ दुरबल खालामनो थाखाय राजनितिक भाबै षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ लाना थांनाय बायदि नुदों आरो अथ'स' जोङो बसन्त स्वर्गियारि बायदि मानसिखौ लाना थांनायाव दुलाराय बाथौ गौथुमखौ माबा खहा खालामनो हागोन बेखौ जों साना खौसेथियाथ' हमनानै ला सोरबा बिराद ब्लाव ब्लाव माने अरगें हुंनानै ब्लाव ब्लाव अर फोजोंनानै बे जेरैबायदि हैसै खालामनानै जेरैहाय अरगें हुंनायाव फिसा फिसा एम्फौफ्रा बारस'नानै थैहैयोदि बेबायदि थैहोनो नागिरनाय जिथु प्लेनिं बे प्लेनिङाव जों बारस'नलाबायना थैयाथ' जों बर' जाथिखौ जोङो बे माने सोरनिबा खैसारिनि बे अरगेङाव बारस'ननानै थैनायखौ जों लुबैयाखै बेबायदि मोनसे एजेन्डा लानानै दाख्लै थेलामारायाव बिराद हैसै हाजार हाजार गामि हाजार गारि हगार हरनानै बाथौआरिखौ अमित शाहनि सिगाङाव रायजो राजाखौ देखायनानै बिराद हैसै खालामदों अथ'स' धोरोमनि जेबो बाथ्रा सावरायनाय जायाखै बेवहाय जेबो गुरुत्तपुर्ण जेबो सिद्धान्तबो जायाखै ओरैनो दै गुदुंजों मै हैनायनिसो खामानि मावदों बे खामानिजों बाथौ धोरोमा जौगाया आरो बर' जाथिया बेवहाय जेबो मुलाम्फा गैया जों मानो बाहागो लानो जोंथ' बेबायदि माने फोरौरिया गोसोनि गौथुम खुङाखैना जों अरिजिन बाथौ गौथुम जोंनि बाथौ गौथुमा दुलाराय बाथौ गौथुमा जाबाय अल बाथौ महासभा बे रेजिस्टार्ड मोनसे गौथुम रेजिस्टार नाम्बारा जाबाय जोंना KAM/220/A20/469 2009 दा बे ससाइटिया दा जोंनि बाथौ गौथुमा रिनिउ जाबाय 2026 सननि 28 डिसेम्बरसिम
गतिके जोंनि बाथौ गौथुमहा जथेस्थ' माबा दं राइट्स दं लिगेलिटि दं आरो दुलाराय बाथौ गौथुमहा माखासे एसेट दं माखासे दोहोन दं बे दोहोनफ्रा जाबाय सिजौ गायनानै बाथौ दुमनाय धोरोम बिजाब हिसाबै जोङो बाथौ थान्दै सोरजिबाय हारिमुनि बिजाब हिसाबै खेराइ होननाय गांसे जों दिहुनबाय दोरोङारि बिजाब अर्थात कास्टमारि ल' बर'नि आसार खान्थि होननाय गांसे बिजाब दिहुनबाय बाथौ गोथार थान्दै अर्थात बे बाथौ गुरुफोरनि दौरि दौसि आसारि गोथारिफोरखौ गाइड खालामग्रा मोनसे बाथौ गोथार थान्दै होननाय बिजाब दिहुनबाय संबिजित दङ जोंहा फिरफिलाया जोंनि बेफोर जिनिसखौ सोरबा बाहायोब्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ सोरबा राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय एबा गाव हारसिंनि मुलाम्फानि थाखाय बाहायनानै मिमब्रां खालामनो सानोब्ला रेजिस्ट्रेसन एक्टनि आयेन बायदि आयेननि मदद लानायखौ जों जेब्लाबो थियारि आयेननि मदद लागोन जों दुलाराय बर' माहारि बा बाथौआरिफोरानो बर'नि जे गौथुम गावस्रानानै थानाय बे दुलाराय बाथौ गौथुम बेखौ खौसे जाजानायखौ लुबैयो दुलाराय रायजो राजाया खौसे जाजानो लुबैयो जोंबो खौसे जाजानो लुबैयो बेनिखायनो जोंबो खौसे जानायनि एजेन्डा लानानै गोबांबार खेब रायलायबाय दाख्लै बावैसो जानुवारिनि 1 थारिख जानुवारि 1 थारिख क'क्राझार बागानसालि बाथौ थानसालियाव जों गासै जोंनि संगठननि मानसिफ्रा आफादगिरिखौ लानानै गासैबो जोंनि दैदेनगिरिफ्रा गणेश दैमारि दैदेननाय बे बाथौ गौथुमजों ज' जानो होननायखाय जोंबो मा क्राइटेरियायाव ज' जागोन बेखौ रायलायनो होनना थाङोबा बिथांमोना ओरैबायदि आकर्बस खालामबाय जे नोंथांमोना बिना कन्डिसनाव जिर' कन्डिसनाव ज' जानांगौ ओरैनोबो आरे मा जिर' कन्डिसनाव ज' जानांगौ बे जिर' कन्डिसन होननायाथ' बिराद गिदिर कन्डिसन थारमाने नोंथांमोना जोंखौ नोंथांमोननि अर्गें हुंनायाव जोंखौ बारस'ना थैनो थिनदों जों नोंथांमोननि बे अर्गें हुंनायाव बारस'ना थैया नोंथांमोनासो फैनांगोन खारन नोंथांमोना 2 नम्बरनि बाथौ खालामगासिनो दं खारन जोंनि ससाइटिया जाबाय रेजिस्टार ससाइटियाव माने अलरेडि रिनिउ जाबाय 2026 सनसिम बारस'नोबा नोंसोरसो बारस'नांगोन जों नाथाय नोंथांमोननो ज' जानायनि मोनसे क्राइटेरिया होदों जे ज' जानोब्ला जों मोनसे फर्मुला होदों नोंथांमोना बेखौ गनायोब्ला जों ज' जायो जों बुंदों आफादगिरिखौ जोंनो होनांगोन नेहाथारिखौ नोंसोरनो होबाय जों आखान्थि आफादगिरि सानैजोंनो हो आखान्थि आफादगिरि नोंसोरबो सानै ला आखान्थि नेहाथारि जोंबो सानै हो नोंथांमोनाबो आखान्थि नेहाथारि सानै ला गाहाय फोसावथि नेहाथारि स्पिकारखौ जोंनो हो फोसावथि नेहाथारि डिपुटि स्पिकारखौ नोंसोर ला ओरै होननानै जोङो एकदम समान मोनसे माने बिबानफोरखौ रानलायलायबाय दे बिदिखौ खौसे जायोबा जोंनावबो बहुत मानसि दं नोंसिनावबो मानसि दं जों बेखिनिखौ मिलायलायनानै कमिटिखौ दायोबा जों ज' जायो जिर' कन्डिसनाव ज' जानांगौ जिर' कन्डिसनाव ज' जानांगौ होनबाय थायोबा सोर फाग्ला जागोन बेथ' सम्भब नङा बिसोर माने जोंखौ गावसोर अर्गें हुंनायाव बारस'ना थैहैनो खावलायबाय थादों बेयावथ' जाथिया ज' जायाना दा मोनसे खोथा बुंनो दै नोंथांमोनहा निउसमेन नोंथांमोननि खुगानिफ्राय ओंखारोब्ला मोजां जायो गणेश दैमारिनि हान्जाया मा खालामनो नागिरदों RGI आव बे बाथौ धोरोमखौ रेजिस्टार खालामनो थांनो नागिरदों RGI माने रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेवहाय रेजिस्टार जायोब्ला बाथौ धोरोमा बाथौआरि हिसाबै स्वीकृति मोनगोन आरो बाथौ धोरोमखौ बाथौआरि होननानै बाथौ रिलिजन होननानै लिरनो हागोन दा बे बाथौ रिलिजन होननानै लिरनो मोननायनि सुबिदाखौ लानानै RGI रेजिस्टार खालामनो थाङोब्ला जोङो जोंनि आखाइनि रुवाखौ गावनि आथिङाव दानना लानाय जागोन बे खोथाखौ जों गले गले बुंदों बिसोरखौ बे खामानिखौ मावब्ला जों जोब्बाय खारन RGI आव रेजिस्टार खालामनाय लोगो लोगो बर' जाथिया बेसेबां दं बर' जाथियाथ' दा जों 30 लाख होनबाय थादों 30 लाखथ' नङा 15 लाखनिबो गाहायावसो दं बे 15 लाख मानसिनि थाखाय बे धोरोमखौ RGI आव रेजिस्टार खालामनांगौबा बाथौ इजिम होननानै लिरनांगौब्ला जोङो संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामना लानांगोन संबिधानाव एमेन्डमेन्ट जायोब्ला बर'आ अब्लाना रिलिजियास माइनरिटि जागोन रिलिजियास माइनरिटि जायोब्ला मुसलमानफ्रा 33 लाख दं सिख जैन माबा माबिफ्रा बेसेबां संख्यानि मानसि दं बिसोरबो दा रिलिजियास माइनरिटि जों रिलिजियास माइनरिटि जानांगौबा जोंनि दा BTC
जितु 40टा समष्टि दं बे 40टा समष्टि रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटआ एसटि नि जितु मर्यादा बे मर्यादाया रिलिजियास माइनरिटि थाङोबा जों गावनि आथिंखौ गावनि आथिङाव रुवाखौ खुनानै लानाय जाबाय माने जोंहा बे एसटि जितु रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटआ माइनरिटिनि जानानै जों बेयाव भटबो गेलेनो हाला बे सारा बिटिसिआ दंस' आरो बर' जाथिनि बे रक्षा कवचआ जोब्बाय जों बेखौ आरजिआव रेजिस्टार खालामनो हाया खालामनाय माने जों गावखौ फोजोबना लानाय बे खोथाखौ गले गले बुंदों जों बेखौ जानो होआ गोबां साखाफारा जानायखौ नुनो मोनदों नैबे समाव जों कुमारिघाटा बाथौ बियाबा एबार बोसोरसालिया जथुमाखौ 30थि बोसोरसालिया जथुमा बेखौ जोङो नागापुर प्राइमारिनि बेन्दोंआवनो थानाय सोनाब नागापुराव खुंनाय जादों बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामदों दि एबार कुमारिघाटा बाथौ बियाबनि जा कनफारेन्स फैगासिनो दङ बेखौ जोंनियाव खुंफै जों जोबोद खुसि जाबाय बिदिनो जों बेहाय खुंफैबाय आरो बिथांमोनाबो नागापुर प्राइमारि बाथौ बियाब 4थि बाथौ बियाबनि जा कनफारेन्स बेखौ बिथांमोनाबो जोंजोंनो खुंफाबाय मैया मोनायाव डेलिगेट सिटिं जादों बेहाय 300सो डेलिगेट्स जमा जादोंमोन आरोखि बे डेलिगेटआव गोबां खोथाफोरखौ सावरायनाय जाबाय आरो बेखौ डेलिगेटखौ बिखावफैदोंमोन जोंना डिमाकुसिनिफ्राय फैनाय सासे बाथौनि सायाव माने जोबोर गोरों बा बाथौनि सायाव खोथा बुंनो हानाय सासे रोंगौथि थानाय सुबुं बिथाङानो जाहैबाय सानसुमा बड'सा बिथाङा जोंनि जा डेलिगेट बे डेलिगेटखौ बेखेवना फैबाय आरो बिथाङा जोबोर मोजां मोनसे स्पिच लाखिदों जे जों बाथौखौ बोरैहाय दावगाहोनो हागोन बाथौ धोरोमखौ जोङो बुहुमाव गोसार होनांगौ जेब्ला माबायदि खामानि मावनांगौ बेफोरखौ माने गुवारै बेखेवनानै होदों आरो बेनि उनावहाय जोंनि कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जा माने एनुवेल रिपर्ट बेखौ जोंना जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा फरायनानै होबाय बेनि उनाव अडिटर सायख'नानै होदोंमोन अडिटर बिथांमोना बेसेबां मा माने बबे माने इभेन्ट्सआव बेसेबां रां बाहायखो मोजाङै बिथांमोना अडिट होनो हादों आरो बेनि उनावहाय गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय जादों आरो बेहाय गोदान बडियाव जोंनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां बिथां नरेन नार्जारिखौ आफादगिरि हिसाबै लाखिनाय जादों बेनिफ्राय सेक्रेटारि हिसाबै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मनमोहन सरगियारि बे बगाजुलि एरियानिनो बिदिनो 30 जनिया मोनसे कमिटि दानाय जादों आरोखि हराव बिदिनो जोबलांबाय दिनै फुङाव आनसलिकनि फ्लेग हुइस्ट थाबाय बिनि उनावहाय मुंख्लंफोरनिसिम दाहा बावनाय थाबाय बिनि उनावहाय नैबे बाथौ मन्दिराव सोनाब नागापुरनि बाथौ मन्दिराव ज'है आर'ज गाबनाय मोनसे हाबाफारि थाबाय बेनिफ्राय ओंखाम जाबाय बिनि उनावहाय नै अपेन सेसना थान्दै जुथुम जितु जाना थांबाय मैया बेवहाय मा खामानि मावनानै मा जोङो बेहाय मोनानि जा डेलिगेट बेहाय मोनब्रैसो रिजलिउसन लानाय जादों जे बाथौ धोरोमखौ मोजाङै फोसावनो थाखाय गोदान बिबान मोननाय बिथांमोना बयबो साखाफारा खामानि मावनांगौ बिनिफ्राय फैगौ बोसोरनि जा माने एनुवेल कनफारेन्स जागोन बेखौ सेसाफानियाव खुंनाय जाथोंसै होनना सेसाफानि प्राइमारि कमिटिया माने दाबि खालामखाबाय आरोखि बिथांमोनाव खुंहैनांगौ बिनि उनावहाय जोङो फैगौ बैसागो दानाव कुमारिघाटा ओनसोलनि प्रत्येक बर' गामियाव जायहा बाथौ गायाखै न'खर थांनानै बाथौ गायनांगौ आरोखि गामिनि मानसिफोरा दायथ' होनाय जादों आरोखि बिदिनो खय एकथा माने रिजलिउसन लानाय जादों आरोखि जिहेतु दुलाराङा बियाबनि जानानै मा फोरमायगोन जोंथ' आनसलिकनिसो मानसि जाहैबाय नाथाय जोङो आनसलिकनिब्लाबो जोंबो साननो हायो बे गावस्रालायनानै जोङो मोजां खामानि मावनो हानाय नङा ज' जानानै खामानि मावनांगौ ज' जानानै खामानि मावब्ला बिनि मावनाय दांनायफ्रा मोनसे डिसिप्लिनारि माने मेनटेनेन्स जागोन गावस्रानानै मावोब्ला दुरबल जानांगोन गतिके आंबो खावलायो दुलाराय बाथौ गौथुमा गावस्रानानै थानो नाङा ज' जानानै खामानि मावनांगौ आरोखि आं बेखौ खावलायो आरोखि
नुनो मोनदों जे बेवहाय नुनो मोनदों कान्तेस्वर बरगयारी आरो गणेश दैमारि मोननै हान्जा बेवहाय कान्तेस्वर बरगयारिनि जि बा परमेश्वर ब्रह्मआ आफादगिरि गाहाय नेहाथारि बशिष्ठ बसुमतारी बिथाङा गणेश दैमारिजों माने खौसे जाहैनायखौ नुनो मोनदों दा नैबे समाव नोंथाङा मा दिनैनि समाव जोंहा बर'फ्रा माने जोंनि साननाय हनायफ्रा जथेस्थ' थलेर जादों आरोखि लिडारफ्रा बिराद बुरजा जादों जोंना लिडारफ्रा बारिलांगासिनो दङ थ' बाथौ गौथुमाव मेइन बिबाना खैथा थागोन मोनब्रै मोनबासो थागोन आरोखि नाथाय बिबान लुबैनायफ्रा ज्राव ज्राव जादों थ' बिबान मोनलायैनि थाखायनो हयथ' मालाबा बिदि गावस्रालायनाय जादों आरो बिदिनो एसे गोजान थालायदों आरोखि नाथाय आं खावलायगोन बिबानाथ' सानै साथामोन मावजोबनो हायो नाथाय बिथांखौ मोजाङै हेल्प खालामलांनानै खौसे जानाय खामानि मावोब्ला बिनि मावनाय दांनाया जथेस्थ' सक्तिशालि जालांगोन आरोखि आं बेखौनो बुङो आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन